नैबे नानिया गावनि स्टेटमेन्टखौ माने गुवाहाटियाव माबोरै फैनाय जादों आरो मा जायगानि बे होनाय जासिगोन फार्स्टमा खिथालाय देलाय। हेल' गाइस, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। जोंनि बर' सिख्लाफ्रा मा जाबावगोन आरो हमजालायबाय गुवाहाटियाव। लोगोफोर, माखासे बर' सिख्लाफ्रा आरो गुवाहाटियाव दायो हमजालायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो, अब्लानो बुजिगोन। नोंथांमोननि सिगाङाव आं बारा गोलाव बुंबाय थाया, नोंथांमोना डाइरेक्ट भिडिअखौ नायदो, अब्लानो बुजिजोबगोन। सल' भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय हा? क्लास 12 बबे कलेजाव फरायोमोन? हा? ओमफ्राय गामिया? फुटबलजरा। बेसेबां जाखो बे गुवाहाटियाव फैनाया? हा? ओमफ्राय बे खामानियाव खेबबेसे थांखो बिदि? हा? सोरजों? मा हारिजों थांदों? बर' गोजा। अबेनि बर'फ्रा अबेनि मा मावो? हा? बे बेसेबां होलांखो? माने सासे सेंग्राया 10,000 खरि। हा? ओमफ्राय मा हटेलाव थायोना सोरबा न'आव थायो? हा? हा? हटेलाव थायो। बेनिफ्राय गुवाहाटियाव नों माबोरै फैजेनखो? ओमफ्राय नोंसोरखौ बे खामानियाव सोर फाथायो? सोर लेंहरो खिथालाय? जों बेरायनोसो फैदोंमोन। ओमफ्राय सोर बिदि माबा खामानियाव बाहायखो नोंसोरखौ? खोन्था नामा खोन्थाना नामा बेना ना बै सोर जों राबि, आं, बिउटि। ओमफ्राय सोर फाथाया खामानियाव? फिसा माबा दालालिना नोंसोरखौ फाथायग्राया मा नाम? खाथि खालाया सोर? फिथा आसिया सेराव थांदों। माबा जायाखै बिसोरखौ। दे खोन्था नोंनि खाथि खालाया सोर? दा न'आव थांफिननानै फरायगोन ना मागोन नों? माला थांगोन? आगष्ट मानाव जोंना क्लास खुलिसिगोन। हा? आगष्ट मानाव जोंना क्लास खुलिसिगोन, मानो थांगोन? डाइरेक्ट नोंसिनि आफाखौ बे भिडिअनि गेजेराव लिंहर, गामिनि गेजेराव नोंसिनि न'खरनि मानसिखौ, गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट नों मोनथिना मोनथिया गामिनि? हा? दे खिथा नोंखौ सोर लिंहरा? मोखा थिखां। ओमफ्राय बे खामानियाव नोंसोर बेरायनानै लाजिना लाजियाखै नोंसोरो? हा? दिनै बेसेबाङाव फैदोंमोन? बेसेबाङाव होगोन होननानै लिंहरदोंमोन नोंखौ? हा? फैसानि खोथा रायलायाखैमोन। माथो बेसेबां होगोन होनदोंमोन? फैसानि खोथा रायलायथ'वाखैमोन। हा? फैसानि खोथा रायलायथ'वाखैमोन। जायगा हटेलाव? बिनि हौवा। हा? बिनि हौवा। बिनि हौवाया मा नाम खिथा? राज। अबेनि बियो? आं बेखौ मिथिया। सिनायनानै बारा गोबाव जाबाय। दे फार्स्टमा खिथा, गामि ओरैनिफ्राय बोरै फैजेननाय खिथा। दे खिथा। आंनि मुङा जुनालि। दे खिथा खिथा। आंनि नामा जुनालि, बिफानि नामा कलि। ओमफ्राय बिफानि नामा अबसे। आं काजलगाव कलेज। खिथा हा? आंनि नामा जुनालि, ओमफ्राय बिफानि नामा कलि, ओमफ्राय बिमानि नामा अंगस्रि। आं काजलगावनि, आं गुवाहाटियाव बेरायनो होननासो फैदोंमोन नोंसिनि रुमावहाय। ओमफ्राय गाज्रि खामानियाव थानाय खेबबेसे जाखो? हटेलाव थानायाव बबे हटेलाव थादों खिथा? आं हटेलनि हरसे थाखायो हटेलाव नामा? दसे नङा। हा? हा? दसेयाव 5,000? ओमफ्राय 5,000 थाखाखौ नों मा खालायखो? रुम थानायाव। ओमफ्राय बिदिनो थांखासिगोन नोंसोरना देहाखौ फानहर। हा? ओमफ्रायथ' जेनेबा नोंसोरो 5,000नि होदावबाय नालाय, जेनेबा बे जाय मानसिफ्रा फैदों बिसोर बर' दा? हा? सेंग्राफ्रा? बहानि सेंग्राफ्रा? हा? बहानि? बबेनि सेंग्राफ्रा खिथा? हा? हा?
बहानि मा बङाइ मा गामिनि सेंग्राया बारा मिथिया बिसोर गासिबो आरो ना माने 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो 5,000 10,000 नै बुझबाय ना 5,000 10,000 नोंसोर गामियाव थांफिनसिगोन ना नोंसोरो हा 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 माने बिसोरखौ माने मोजाङै बुबासो माने खिथागोन आरो जोंहा 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो माबायाव 1 घन्टायाव 5,000 नामा हा बेसेबांथ' हरसेयाव बोरैथो 5,000 लाखो हा बेसेबां दसेल' 5,000 मिनिलायदोंसो बिसोर बुझा ना मिनिलायदों आरो गिबियावनो नैबेखौ सोंगोरसिगोन आरो जोंनिखौ फारसेनिफ्राय गामिनिफ्राय आरो बिमा बिफानि नाम आरो गामिनि माखासे सानैसोनि नामखौ खिथा आरो नोंस्रा न'खराव साबेसे दं आरो नोंनि नामखौ खिथा दे खिथार' माबा बिदि खामानिखौनो जों माबाखायाबा मा मावनांगौ हा जों गथि थाफैनानै बावखायाखै ओमफ्राय जों मा मावगोन गोसा बुं ओरैनो बेबायदि गाज्रि खामानियाव खेबबेसे जाखो थांनाया हा खननैल' थांदों खननै ओमफ्राय बेसेबां लाखो फैसाया हा 10,000 20,000 सासेनाव 10,000 सासेनाव 20,000 मा जाथि बिसोरो बर' बहानि हा आं मिथिया कन्टेक्ट खालामनो एक्सचेन्जनि बे सासन आरो मोनबावाखै लावथि मानो खारनाय खिथालाय देलाय नै मानो खारनाय खिथा दे मानो खारनाय खिथा दे बिदिथा दे मानो खारनाय खिथा एसे मोजां गथ'फ्रा मा दं दे खिथा हा बेसेबां नों बेबो मोनगोन बेबो मोनगोन थगायग्रा थांना थाङाखै खिथा थाङा थाङा बिसोरो थाङो दा हा थाङा थाङाखै बे खिथा बेथ' मोनखागोन दे खिथा दे थाङो दा थाङा थाङा खिथा डेन्जार बुस्थु आरो बिसोर ना माने खुगा सिया माने दा मोनायाव हरनि 12:00 जोंनि बर' सिख्लाफ्रा हटेलाव थाग्रा माने दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो जोंनि बर' नैबे बर' गथ'फोर आरो बेखौ जोङो दिनै गुवाहाटियाव थानाय एक्स-एन-डि-पिफ्रा हमनानै मोनो गासिबखौबो दा बिसोरनि बिमा बिफा दंना गैया गामि दंना गैया नै मोनजादोंना मोनजायाखैमोन गाननो मोनदोंना मोनाखैमोन दा थाखा फैसा मोनाखैमोन ना फरायनायाखैमोन बेखौ बुंलांनांगोन नोङो हरनि 12:00 एक्स-एन-डि-पिनि अपारेसन गुवाहाटियाव माने गाज्रि देहा फाहामग्रा आरो जाय बिथांमोननि माखासे चेनेल दंबावो बिथांमोना जाय लिंकआव फैयो बिथांमोननि मुंखौ जों लाजोब्बाय बिथांमोनाबो माने खारग'नो हानाय नङा आरो दा बिथांमोननि बुंनाय मथेबा माखासे बर' राइडारफोरबो दं होननानै जों खोनानो मोनो बिथांमोननि खुगानिफ्राय आरो जायफोर बिथांमोननि माखासे साप्लाइमेन बिथांमोना माने फ्लेटआव थायो जाहैदों माने थाखा फैसा गोनां गारि गुरा गोनां नायदो
बुंनो हागोन